बुंदो बुंदोलै mana खारदै मादा आंखौ मोनसे मिथाना औ लोगोफोर बरायलायबा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान चेनेलखौ नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय आंना हिन्जावा दा बेदर एवगोन थैजों बिखाजों बेखौनो नोंथांमोना देखायगोन माबायदि थैजों बिखाजों माबायदि एवनो रोंगोन ना रोङा हाबा जागोदान नालाय हिन्जावाबो गोदान नालाय रोंना रोङा देखायगोन माबायदि सङो नायदो संनो रोंथारगोन ना रोंथारा बिखाजों थैजों संनो रोङा रोङा नोंलाय हा देलाय रोङा हो रोङा माबायदि सङो थैजों बिखाजों दा गेसखौ जलायना लाग्रोबाय नै आइजोआ गेसखौ जलायना लाबाय बेनिफ्राय होगासिनो दा गेसखौ जलायना लाग्रोबाय जोङो गेसखौ सलायबाय नै सारायाव होबाय सेम होबाय नै आरो दे हो मा गथा गलदं बेफोरखौनो होलाबाय दे होदो दे दा नैबेयो अमा थै जाबाय अमा थैजों बरिया जानोसै अमा थै बिखाजों रोनो इलाय मामोन गाइखेर लोंनांगोनलै एसे दा संगासिनो संनाया जाथ'वाखै गरमलै बिराद आंबो बेलेगाव थांदोंमोन नालाय दासो मोनफैदों बिराद थिनदां मादां रावबो गैया दिनै न'खराव मा खालामगोन बेदर थैजों बुरिया बेदर थैखौ एवनोसै बिखाजों बुरिया जानोसै नोंसोर जानो मोजां मोना मोना जानांगोन जानो मोजां मोनाबाबो आरो नै मोनसे बुस्थु दङ दै बेखौ देखायगोन नोंथांमोना आं जानायनि बे मोनसे बुस्थु डेन्जार बेखौ नोंथांमोना मोनजागोन ना मोनजायाखै मिन्थिया खिन्थु नैबे बे बुस्थुआ माबायदि जायो बेखौ नैबे बुस्थुआ जानायनि नुदों मा खालामखो बेयो होखाथा दै सोलोंनो ओइ दै गांदों मा दै गांदोंमोनलै हिनजाव दै गांदोंमोन दै लोंनोसै दानाबा दै गांबाय हिनजाव दै गांदोंमोनलै हिनजाव होआलै हिनजाव मानसिफ्रा बिराद अख्रा এইটো হৰ মোৰ মাইকী এইটো হৰ মোৰ মাইকী কৈ গ'লে এইটো হৰ মোৰ মাইকী ইয়াতে তেল দিছি কিবা ভাজিব নিংনেৰে নিং लाजियोलै अयथासार लाजियो गुफुर दायना नोंसोराबो बेखायनो लाजियो नोंसोरखौ साराया दुंबाय नै साराया दुंबाय होदो मामार हा ओमफ्राय मा होगोन पियासखौ होग्रोगोन ओमफ्राय बानलु होआ पियास होबाय बानलु होआ बेदर संनायाव थैजोंबाथाय माबा होआ आरो हाखावनानै होआ बानलु देनासो होयो खामजोब्बाय नै पियासा खामजोब्बायलै मोनामलायबाय खामजोब्बाय एवबाय दा बरियानो हिनजावा एवसिगोन पियासखौ एवग्रोबाय बेदरानो रोङोना रोङाबा संनोबा ओइनै गोलैबाय मारै होदो प्लास्टिकजोंनो लखबना होयो रुसखांबाय बायनाय बुस्थु मोजाङै हो बायनाय बुस्थुलै होजोबनांगौ मोजाङै
बेदरखौ ओमफ्राय बुरैया ओमफ्राय थैखौ होयो बेखौ एवग्रोना लाखो जानो लुगैलायबाय नामा आंनि हिन्जाव संनायखौ नुनानै नोंसोरो जानो लुगैबाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदे बन्धुफोर लोगोफोर आंना हिन्जावा संगासिनो दा जानोसै गोथाव गोथाव माबायदि जायो आंनि हिन्जावनि संनायखौ दा मोनजासिगोन आरो दसे उनाव हाबा जाबाथाय गोथाव गोथाव मोनजायो हाबा जायाबा गोथाव गोथाव मोनजाया बेनिखायनो हाबा खालामनांगौ गोथाव गोथाव मोनजागोन गोथाव गोथाव संना होजागोन ना बेनिखायनो हाबा जाबाथाय गोथाव गोथाव मोनजायो गोथाव गोथाव संना होयोलै बन्धुफोर भिडिअखौ ओरैनो लानानै फैबाय अननानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालाम जोंखौ या थै होबाय दानाबा बेयो जाबाय थै खेमखोना ओंखारलायदो बेमारिसो नामाब्रा अमायालाय बेमारिबा सेसलि संख्रि होना होआखै मानो संख्रि होआखै एसे संख्रि हालदै होना होआ बेनो हालदै होबाय आंलाय मा मिथिगो आंना हालदै होबावनो बेलाय गोजाखा इयो गोमो जागोन आरो इयो आं मिथियाना मिन्थियालै मिनिबायनो नोंखौ नायनानै हालदै होनो होननायखौ गोथाव जाखासिगोन हाबा जाबा मोनजामारोलै बिदि हाबा जाबाथाय बिदि गोथाव गोथाव मोनजायो हाबा जाखादोलै नोंबो बाबुमोन जायाबा साबिनि गोथाव गोथाव मोनजायो नुवाखै औ चलो चिलकी चिलकी खावा লাগিব